खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। नारेंगी मिलिटारि स्टेशनाव बीर लाचित बरफुकननि मुसुखा बेखेवदों गिबि मन्थ्रिया। बरखलानि आइ दैमा दालाङाव लामा जाब्रथाय 4 जोखोम आरो 2 गोब्राब। गुवाहाटीआव 55,000 नकल रांजों लोगोसे 2 हमजादों। गुवाहाटी रेल स्टेशनाव गोबां बिबांनि बार्मी सुपारि हमनो हादों। बडाक सेरफांनि 6 नं माहारियारि राजा लामानि हालोदा जोबोद गाज्रि। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आहम फोलेरनि गोहोगोरा आरो गोख्रों सान्थ्रि गाहाय बीर लाचित बरफुकननि मुसुखा बेखेवदों गिबि मन्थ्रि डॉ हिमन्त बिश्व शर्माया। गुवाहाटीनि नारेंगी मिलिटारि स्टेशनाव लुफुंनाय बीर लाचित बरफुकननि मुसुखाखौ मंगलबारखालि बेखेवदों गिबि मन्थ्रिया। बे मुसुखा बेखेवनाय हाबाफारियाव 101 डिभिजननि जीओसी लेफ्टिनेन्ट जेनेरेल सन्जय मालिक, मेजर जेनेरेल पीएस जोशी आरो आर्मीनि गोबां गोजौ सारिनि मावख'गिरिफोराबो दंफायोमोन। बङाइगाव जिल्लानि अबयापुरी महकुमा बेन्दोंआव बरखला आइ दैमानि दालाङाव गोख्रों लामा जाब्रथाय जादों। गंनै बाइकआ मोखांजों मोखां सौग्रावलायनायाव 4 सुबुङा जोखोम जादों आरो बिसोरनि 2 जोबोद गोब्राब हालोदाव दङ होननानै मिथिहोदों। जोखोम जानाय 2 बङाइगाव सिभिल हस्पिटालाव आरो गुबुन 2 सुजनग्राम मडेल हस्पिटालाव फाहामथाय होनो थिसननाय जाबाय होननानै फोरमायदों। पुलिसनि सलङाव फोरमायथिनाय बायदिब्ला AS19Q0642 स्पार स्प्लेन्डर बाइक आरो AS19S5970 नम्बरनि R15 बाइकआ मोखांजों मोखां सौग्रावलायनायाव बे जाथाया जानो मोन्दोंमोन। गुवाहाटी नोगोरमानि जालुकबारियाव 55,000 नकल रांजों लोगोसे 2 हमदों सोनाब गुवाहाटी पुलिसआ। पुलिसनि सलङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आजारा पुलिस थानानि बेन्दोंआव 500 रांनि नकल नट बानायग्रा FICN मेसिनबो जब्द खालामनो हादों। बे खामानिजों लोब्बा थानाय 1 हिन्जाव आरो 1 हौवाखौ एरेस्ट खालामनो हादों पुलिसआ। हमजानाय 2नि मुङा फारियै प्रियंका दास आरो धेमाजि जिल्ला सिला फोथारनि देबजित देउरि होननानै सिनायथि होदों। गुवाहाटी रेल स्टेशनाव राजधानी एक्सप्रेस आरो कामरुप एक्सप्रेस ट्रेनखौ सिग्रोमनानै रेलवे पुलिसआ आलादायै गासै 20 पेकेट बार्मिस गय एबा सुपारि जब्द खालामनो हादों आरो लोगोसेनो गोबां बिबांनि बार्मिस सिगारेटबो बोखांनो हादों। रेलवे पुलिस थानानि ओसी पार्थ कुमार रायनि दैदेननायाव मंगलबारखालि गुवाहाटी रेल स्टेशनाव राजधानी आरो कामरुप एक्सप्रेस ट्रेननिफ्राय आलादायै बार्मिस गय सुपारि आरो सिगारेटखौ बोखांनो हादोंब्लाबो नाथाय लोब्बा थानाय दायनिगिरि रावखौबो हमनो हानाय जायाखै। बराक सेरफांनि काछार जिल्लायाव 6 नं माहारियारि राजा लामानि हालोदा जोबोद गाज्रि। कालाइनिफ्राय सिलचरसिम थांनाय राजा लामायाव गोथौ हाखर सोमजिदों। अब्लाबो नाथाय आसाम सोरखार आरो मिरु सोरखारा जेबो राहा लायाखै। गोबां ट्राक, बास आरो गारि फिसाफोरा थांनाय फैनायाव जोबोरैनो खस्थ' सैनांदों। लोगोसे बराक सेरफांनि रायजो राजाफोराबो जोबोद दुखु सैनांदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।